good morning and welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। माने बहुत गोबाव जाबायमोन आङो भिडिअ लाबिया ब्लग भिडिअ। स' मैया माने बिबार थानाय लाबोदोंमोन आङो। दा गायनाय जाजिया आङो सान्दुं गोसाखाय। स' दिनै अखा हादों आरोना। अखा हानायखाय माने बिबार थानायखौ गायनो सानदों आङो। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, आं भिडिअखौ दिन्थिलांबाय थागोन फोरोंगिरिब्ला। बे दाबाव माने हाया गोरा जाना दंमोन नालाय, स' बेखौनो आं सिखा माने दाबा फिसाजोंहाय एरख'दों आरो हाखौ गुरै खालामदों माबा थानाय बिबार थानायखौ गायनो थाखाय। गायखांबाय दानिया दै होनोसै आरो एसे। Money plant. Baru sama nggak dia leh. Nih biber di sana bibara. Okaba hagasino. Minyo, Pinki, okasi siapa ini nggak? Udah anak ini nggak? Pinki, nih nanti jangan lupa. Nah, Pinki. Hara, no, ini, nih. Gak tau, itu, Pinki, gila, cepet, gila, mana sih cejajwbbai nggak? Gila. Sela. Gila.